बोराय बाथौ गौतमनि 30 बोसोरारि जुथुमा खुंनायनि लाहार फाहार खालामनाय जादों। बेवहायनो जहार आफा अबंगसाय जोंनि फिसाफ्रा जोंलाय बावदोंसै दिनै दायनैसो बिबार बिलाइ फिथाइ अनसायफैदों। ए आफा जोंखौ नोंलाय आयौ आफा मैदेरा गाबो अदाल गुदियाव सुबुङा गाबो नों आफानि सेराव साननिगिरि माननिगिरि नोंलाय सोरगिदिं बिलाट लाटानि सोरजिगिरि थांदों मादों नोंलाय मोनसिनसि बोराय मोनसिनसि बुरै सि बोराय सि बुरै आहाम बोराय आहाम बुरै गोरलै बोराय गोरलै बुरै आफाव बोराय आफाव बुरै जौमोन बोराय जौमोन बुरै आयौ आइफोर आफाफोर नोंसोरनो खांबोदों नोंसोरनो माबोदों गियान होबोदों रिजि रिजि खाथि जिरनानै मायानि सागोलाव साथेनानै आंख्लाथुदों सारि सारि दुर्गा बरनियालि बना होबाय नोंलाय सनानि फाथालि अनसाय हरदों दे
आइफोर आफाफोर खैला बोराय खैला बुरै गंगार बोराय गंगार बुरै सं बोराय सं बुरै हासुं बोराय हासुं बुरै रजं बोराय रजं बुरै आग्रां बोराय आग्रां बुरै माइनाव बोराय माइनाव बुरै अननायनि गिरि रुजुगिरि सायख'गिरि बिजिरगिरि महरगिरि नोंसोरलाय आय' खोनासं आइफोर आफाफोर नोंसोरलाय आफा इसोरनि सोरजिखौ हमथानो सास्रि हर आजौ बोराय आजौ बुरै एमाव बोराय एमाव बुरै इहु बोराय इहु बुरै बुरिया बोराय बुरिया बुरै महिला बोराय महिला बुरै नोंसोरो बयबो गोदोनि बायदि निदाननि समाव आगोल हर दहाय आफा सोरजिगिरि बोराय बाथौ दैदेनलांदों नोङो जोंखौ नोंनि गोजों आलारिजों अराय गोथार गोथौ आरो गोजौ लामाजों दहाय बोराय बाथौ